जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे पृथ्वीराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेक्सन खालामनानै लानानै माने क'क्राझार लकसभा समष्टिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों। दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पद्दायै ग्रहण खालामनो हाया, मानोना हिस्ट्रिकेलि बिसोरनि फेमिलि बेकग्राउन्ड बिसोरनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो, बिसोरो राजबंशी कमिउनिटि आरो राजबंशी हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसोरनाव दं। जेब्लानाखि बियो हाई स्कुलखौ डन बस्क' हाई स्कुल क'क्राझाराव फरायो बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस हानि पाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंशी होननाय दं आरो बे राजबंशी माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि। दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों। दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समष्टि क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय। बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुद जुजिनांबाय। बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय। दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय। बे जाहैदों पृथ्वी नारायण देब। बे जाय राजबंशी मानसि बिनि सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि। दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै बिभिन्न राजनितिक दल संगठन बयबो जेके पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देब मेसआ जिहेतुके एसटि नङा, शिड्युल ट्राइब प्लेन्सनि बेयो मानसि नङा, नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ, जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन। दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो, नोंथांमोनहा ज' जा जोंखौ मदद हो, नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो, जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटफोरखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो। आरो जों चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिए खालामहैगोन। बियो माबे डकुमेन्ट्सनि बेसिसाव मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ जों बेखौबो नागारहैगोन आरो जोंहा गोबां खामानि दंबावो जों मावलांबाय थागोन। जोङो एनि हाउ पृथ्वी नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन। दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया। बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय। बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन, आं बेखौनो खावलाय। फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 तारिखआव रिटार्निं अफिसार क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय। बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं बाहायबो जोङो आपल'ड खालामो। एसेनोसै। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों।
बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।